खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटुब चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजियाव जे भगवान महरला सोनाफोर दामगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद लाबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना आङो ओमफ्राय दा खावसेसे गोरारा मिनिबालाला नुफिनबायना आंखौहाय दा लंखायदो बिदिब्ला आं दिनैनि बे ब्लगखौ नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो आयै फिसा दासो बिराद मोजां गेलेबाय आं फिसाया आथिङा थिखांदो मा दहायनि बायदि थिखांदो आथिङा दादा बादि योगा बिदानि योगा मेट मोनबाय होनबाथाय जि मोजां मोनो आरोना बियो सोना नों मोजां मोनबाय आंनि फिसाया बिदिसो जानांगौ गोरा आया आयै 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 हा उन्दुनो बिदि नङाथ' आयै बबेखौ नांगौ ओइलाय आगै लादो माखौ नांगौ इग' दे नो हनै आं फिसा जयाजों थाफानानै इग' दे होनग्रा जालायबाय माखौथो गान्दु ए र' हा ए दे बिमायाबो उन्दुनांगौनो सेस बिमाया दे ओमफ्राय मोनानिफ्राय फुंसिम हालोदा बिदिनो दासिमबो दङ 12ता साराय 12ता जाबाय आरो जेने थेने संनानै जाखांबाय ओंखाम ओंख्रिया सनाफोर आङो सिगांनि मोनसे ब्लगआव फिसाजो लोमजानायखौ शेयार खालामदोंमोन ना नोंथांमोनजोंहाय स' आङो दा मानसिया एसे मोजां जाफिनबाय बेखौ शेयार खालामफिननाय जाबाय आरोना नङाबा नोंथांमोनाबो सानगोन लोमजानायखौ शेयार खालामबाय मारै जाखो मारै माखो ना आंखौ मोजां मोनगिरिफोराहाय उन्दैखौ मोजां मोनगिरिफोरा अनगिरिफोरा ओंखायनो आङो शेयार खालामफिननाय जादों आरोना ओमफ्राय बे सिगांनि ब्लगआव आङो मुलि होनाय देखायनाया फुंनिफ्राय बिदा आंजों हमख्रबनानैहाय बेनिफ्रायनो ओमफ्राय लोमजानाया एसे थामिनाय बायदि जादों आरोना ओमफ्राय जानोबो हादोंमोन जे सुजिखौ जि मोजां जादोंना आदा खुरैसो आरोखि ना एकदम सान्थिल' मोनखादों आंना गोसोआ बिदि माने फिसाफोरखौ मोजां जानाय नुबासो मोजां मोनो आरोना बयबो बिमाफ्रा बिदिनोखा जाखागोन फिसाफ्रा पेटापुर उदै बुंबासो बिमाफ्रा मोजां मोनो नङा होमबा बिसिनि आग्लाय फेग्लायखौ ओमफ्राय जोंहा सुरुबलायनाय एकदम स्लिम जानाय बिसोरना जोंनि नियमाथ' बिमाफोरनि नियमा ओमफ्य बिनिफ्रायनो दौनाय जायाखै आरोना ओमफ्राय दाथ' मोजाङैनो दङ नायनोसै बेलासिफ्राव जुदि एसे दुंखांनाय मोनोबा दौफिनगोन आरो ना आङो लोमजानायाथ' दुंलाय सुलाय जायोना उन्दैफोरना खटखरे हामा बिमायाबा बे एफा फिसायाव बोरै उन्दुनांगौ एफा दांखोलोदो बिमाया ओरै उन्दुनो होदो आं फैदो बेयावसो उन्दुनांगौनो ओमफ्राय बिमाया हायाव उन्दुनोसै आरो माया मा खालाय उन्दुनोसै उन्दुगोन दे उन्दुथारनांगौनो गानदु सनालाय बिदिसो थानांगौ दा मानो बिदि फटखरिया मैया लोमजाब्रबनानै आंखौ खालाव खासाव खालामनांगौ नोङो बाबा दे ओमफ्राय बिमाया बेसेबां बिदि बेखौ फुरथि खालामबाय थानांगौ ओमफ्राय बिमाया मेंला आं हाला खनसे खालामफ्रांबाय आङो फार्स्टआव बिराद मिनिबाय गाव दै लोंनो होननानै ओमफ्राय उनावहाय बारे सेरा खालामसिगोन आंखौ बेफोरखौ नुनानै जेबो दासानसै आरोना शेयार खालामबाय नोंथांमोनजों आंना बेबायदिनो हालोदा जानानै थायो गेजेर आं बेसिबां हायो गेलेनो होयो आरोना गावनि सेन्देल सुन्देल बै डास्टबिना ओमफ्राय गावनि सेन्देल दोनग्रासो गोदानावनो आरोना ओमफ्राय नै गावहा खावब्लेब्लि उन्दुबाय बिसिनायाबो जाब्रा साफा खालामनानै लानोसै आं माबार एसियावनो ओमफ्राय नै सफैबाय आयै गोलोमफ्रुबोजोब्बाय लाजाला मानसिया बार दावराव खालामनाङा बाबा मालाय नोंखौसो दहायनि भिडिअ'आव नोंखौसो मालाय भिडिअ'आव दहाय हगारनायाव फिसालाया जि गियानिथार होनलायदों नोंखौ आगैखौल' खाया लाखिनाय नुबाय नालाय गियानखौथ' आङो होगोन लासैनो गावबो सोलोंगोन नाथाय आङो फरायनाय समावनो एकदम जथाबोनो हाया ना गोसो जाहोनो हाया मानसिखौहाय फरायनायखौ एकदम थाबथां थुबथां गोसो जाथारा बियो खिन्थु सिगाङावहाय माने बिमाया बांसिन जिरायफाबाय थानो मोनोमोन नालाय न'आवनो बांसिन एसे गोसो होनो मोनोमोन आरोना ओमफ्राय बिगै जानायनिफ्रायनो बिदिनो बिगैजोंनो बेबायदिनो नांगौबा बिगैखौ बाथाबनानै लानो हागोन बामथाबनानै लानो हागोन लोमजादोंबा बामथ'नो होनलायगोन बियो बिथ'नो होनलायगोन बियो नों दुगैहैदो होनलायगोन नों जाग्रोदो होनलायगोन बियो खिन्थु फरायनायावनो एसे आं
आंखौ माथाखौ एसे माबानो नागिरो आरोना दा बिनानाव मोननानै एसे बांसिन जादों फरायनाय धिलाया आरोना आङो माने फुरा जिरायफानो सानो 2 घन्टा फुङाव 2 घन्टा मोनायाव 2 घन्टा बेफोरबायदि आरोना जायाना आंबो हासोबबाय थाया ओमफ्राय बाबा नों हारसिंसो बुजिनांसिगोनब्रा आइया नोंना आगैखौ लानानै बारा थाफाबाय थानोमोन नालाय नों हारसिं बांसिन गोसो होनांसिगोन जागोन ना नङा बारा इनसेन्ट जानानै देखायलायनाङा नोङो जैसा दिख रहा है ना ऐसा ही नहीं है वो देखिए इस प्राणी को हाँ मैं ऐसा नहीं हूँ गौर से देखिए इस प्राणी को इनोसेंट कालाया जेबो नङालै आबा इनोसेंट देखायलायो मोखांखौ सानै साथामसो आगैमोनहा बुंदों आरोना औ माने बिनानावखौ खेल लाखिनायखौ मोजां मोनदों आरोना लाखियो बिनानावखौ हले बिराद खेल लाखिब्रेलायलायगोनसो बियो खिन्थु गावनि आसलि खामानिया जे मा बेखौ बावो आरोना फरायनायासो गावनि आसलि खामानि ना बेजों लोगोसेसो बाखि गियान सोलोंलांनाय बिनानावखौ नायलांनाय गेलेलांनाय बुलायलांनाय बेफोर जागोन ना स' आंना टेनसना मा बांसिन फरायनायाव गोसो होदो बिदि सानो जुदि बिनानावजों बिदि थासोमबाय थादोंबा बियो बेखौ आसानिसे थिनहरनो हाया आङो थांदो बाबा जिरायहैदो फरायहैदो दोनथ'दो आगैया थाथोंसै होननानै हाया ओइयाव खाथेनानै थाफिनबाय थानो नागिरो बबे जुगाव दे बुजिगोन एनिवे सनाफोर आं आंनि जाब्राफोरखौ थिखांना लाग्रोसै बिमा बुरैनि खामानि नोंनि यगा मेटआवसो गेलेबाय थादों आगैया जेबो नङा आं सेट खालामनानै दोनफिनसै ना आंखौबा हेब्रेलायो गावनि यगा मेट आगैया मोजां मोनदोंबा बेयावनो दे जादो ओंख्रिया नै बेनोमोन जोंना पटल दालियाव आलु दंमोन आरो बिगैया जाबाय एसे गावहा जायानो माने पापर एवनायसो ओमफ्राय आसार जाबाय जादो दे बा बिदिनोसै बिमा जिबन बयनाबो ओमफ्राय मा होनो मोजां कमेन्ट हरदों नोंथांमोनाहाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना फिसानि थाखाय बोर सारस्रिहरदों औ नोंथांमोननि बोर सारस्रिनायानो आसोल होननानै बुङोना अबेबा मुलि बायदिसिनाया खामानि होआबाबो बोरजोंनो आशिर्बादजोंनो मोजां जायो होननायबो दङ नङा होमबा स' बिदिबो जायो बेनिफ्राय मा होनो उन्दुबायना मानसियाथ' ओमफ्राय सोरबा कमेन्टआव हरदों फौजिनि हिन्जाव बिदिनो जायो स' फौजिनि हिन्जावल' नङा बिमायानो बिदिनो जाखाजोबो बिमाफोरानो बांसिन बिदिनो जायो आरो जों एक्सट्रा थानाय जाहैबाय नालाय हारसिङै थानाय ओंखायनो जोंहा बांसिन टेनसना बोरैबा एसे बांसिन जायो आरो हरनि समावबा टेनसना आरो एसे बांसिन जाना होयो सानावबा आं बांद्राय गिया मानो होनबा माबा मोनसे जाब्रबो लांनो हायो ओमफ्राय हरावबा हाया जायोना आरो फारसेथिं मेगन मोदैनि जाहैयो आरो फारसेथिं गरमनि टेनसना आंना अभार जायो आरोना बिदिनो सासे सिस्टारा साननो गोनां कमेन्ट होदों आरोना गोजानाव थानायाबो दुखुनांथाव होननानै बुंदों जेनेबा हाजिबिफोरखौ होनदों आरो ओमफ्राय आरो खाथियाव थाग्राफ्रासो बांसिन टेनसनसिन दुखुनांथावसिन होननानै बुंदों आरोना जेनेबा नांलायनाय खमलायनाय जानाय लोंनाय अननो रोङि हिन्जावखौ गथ'खौ बेबायदि होनना बुंदों आरोना स' बियो बिराद साननो गोनां बाथ्रा बयनिबो बेलायाव बेफोर बुस्थुआ एखे जाया आं साननायाव आरोना ओमफ्राय मा होनो गावनि सायावसो होननानै आं सानो आरोना बेफोरखौहाय आं जोंनि लाइफखौबो गाज्रि मोना गोबावजों खनसे फैयो 4 मास 5 मास 6 मासजों गोबावजों खनसे फैयो ओमफ्राय जों जाखिनि मास मोनसे 15 दिन टाइम मोनो बेखौ जों मोजाङै मोजां हगारहरनो लुबैयो आरोना बाट बिनि गेजेरावनो मानसिफोरनाथ' एसे एनै साननायफ्रा मिलायखायाना बिसि फिसायबाबो मालाबा साननायफ्रा मिलायाबा एसे थरखायाथ' जाखायो बेफोर सोलिखायो ओमफ्राय नुनोबो मोनो खाथियाव थाबाय थानाय थाग्लिबाय थानाय मानसिफोराबो जेनेबा बिसोरखौबो जोङो नांलायब्रबबाय थानाय माबाय थानाय बिदि नुनोबो मोनो आरो बुङोबो है नोंखिथानो मोजां खाथियाव थानाया दिगदारसो बेफोरबायदिबो नंगौ नोंनाया खिन्थु खाथियाव थानायाव अब्लाबो खैफोद आफोद बिपद समाव मोनो आरोना ओमफ्राय जोंनिया फारागा मा जाहैबाय दुखु नांथावा बेनो जाहैबाय नांगौ समाव माने इम्परटेन्ट समावबो जोङो मोननो थाङा आरोना मालाबा अबेबा समाव टाइमा मिलायबासो मिलायबाय मिलायबा गैया बेनो आरो बाखि आंनि लाइफआव आं खुसि मा खालामनो बेबायदिनो ग्रोब जालांनोसै सोलिलांनोसै आरो माथो ना गथ'फोरालाय माथो लोमजाखायो साजाखायो टेनसन जागोन हामलांगोन जोबलांगोन ओमफ्राय बिदि बुंनानै आङो बोरायखौ एकदम टेनसन हरनो गोसो जाया आरोना ओंखायनो हराव एथ'ग्राबो आं खिथाहराखै मानो होनबा बिथांमोना मोनसे जायगायावसो डिउटि हैदों सोनाबफोर केदारनाथावसो थांदों आरोना दाथ' यात्रानि टाइम ना बयबो बेरायनो थांनाय टाइम ना बेहाय यात्रा खालामोना केदारनाथ यात्रा स' बेयाव डिउटि हैनो थांदों आरोना गावसोरनो थानाय जानाय जायगा उन्दुनाय थिग नङा ओमफ्राय आं बोरै बे समाव आं टेनसन हरनो आं आगोलाव हरोमोन आंबो गोदान बिमा जानाय समावहाय आङो खिथाहरोमोन हरनांगौनो फटखरि आं हारसिं हजम हायाबाथाय खिथाहरोमोन आरोना ओमफ्राय बेबो बिराद टेनसन जायो हरावनो फनानो 10 बार 12 बार 13 बार फैबाय थागोन बेना जोबनो गैयै फन फैगोन आरोना हरावनो बेहाबो मेगन मोदै जायो स' बेहा डिउटिबो होनांगौ
ओंखायनो आङो दा बुहुत खम बेबायदि हर समाव खिथाहरला आरोना इम्परटेन्ट बा खिथाहरबाय खिन्थु बिदि हर समाव आङो खिथाहरला आरोना आं दिनैबो बिदिनो खालामदों फुङावसो गाव जेला फन हरो 6टासो ना मा जाखोमोनथाय अब्लासो आं ग्रोब खिथाबाय आरोना दाना बुरिनायखाय एसे बुजिसिनबाय आंबो जाला माला टेनसनफोरखौ गावनो आगोल हेन्डेल खालामग्रा जाबाय आरोना बाखि इसोरा मिथिसिगोन आरो इसोरा आशीर्बाद हरबाय थाथोंसैल' जेराव खिथाया मोजाङै थाथोंसैल'सै ना मा होनो खामानिया आरो गोलैसोलायबाय नै फिसाला ग्रोब फैलायबाय नालाय मिन्थिया ड्रेस पातिया माला सुनो मोनगोन थोरसि लथा सुनसैलाय आं नै फिसाला जानाय लोंनाय टिफिन बहननानै स' बिमानि खामानियालाय बेफोरनोसै जोंनिफ्राय बांसिन खस्थ' खालामग्रा बिमाफोर दङ जायफोरा दुब्लियाव माइ गायनांगौ मा गानांगौ आरो गामियाव थानायफोरा बुहुत खस्थ' जायो आं मिथिगौ मानो होनबा आं फिसाला गिदिरखौ गामियावनो फेदेरबोनाय नालाय मालाबा बिखुनजो बिमाया गैथ'वाबा बिराद खस्थ' जायोमोन माने बबेथिं कन्ट्रल खालामनानै लाखिनोसै गथ'फोरखौ नों बैथिं खामानि मावोबा ना ओरै हमथानो अखा हानाय बोथोरफ्राव ना ओरै हमथानो आं बेखौ मिन्थिखायो आरोना दैज्लां बोथोरनि हालोदा माबादि जायो ओमफ्राय जोंफ्राथ' बुहुत आरामावसो दंबावो आरोना आराम माने बुहुत आरामावसो दंबावो जोङो बाखि फिसानि टेनसनाथ' थाखागोनानो फिसानि थाखायनो न'निफ्राय गोजानाव थादों नालाय फिसानि टेनसनखौथ' जों लाखानांगोनानो आरो जानाय लोंनाय रोगानानै जानायनि टेनसनालाय आरो माथोबाव बेखौलाय फिसा बानायबाबो रोगानानै जानो हायो जोंनि थेनियालाय आरो मा नङा होमबा लायनानै होग्रा गैया बेनो एसे दुखु आरोना आखाइयाव गरफा गरनै फैसायाल' थाबाय थानांगौ आंना होमबानो गोरा जायो आङो एभेलेबेल नांलाया आंनाव खायोसो स' बेनो बे सनाफोर लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो थेंक इउ स' माच जै बिमा हारिनि